Uppl दोलोआ ओनसोलारि गेलेनाय आयदायाव जौगानाय लाबोनो थाखाय अदालगुरियाव सानसेयारि बुलुर बादायलायनाय हाबाफारि खुंफुङो। अदालगुरि जिल्ला सहरनि साखाथियाव थानाय दुर्गा मण्डपाव लाइमोनफोरखौ आगानसे दावगालांहोनाय आरो इयुनाव सुबुं सम्पद महरै गावखौ फसंथानायनि बिथिंखौ नोजोर बोनानै अदालगुरि जिल्ला कमिटि Uppl लाइमोन गांखंनि बानजायनायाव जिल्लानि सिङाव थानाय गंबा ब्लकखौ लानानै सानसेयारि बुलुर बादायलायनाय हाबाफारि लानायखौबो नुनो मोननाय जादों। आरो बे जोबथा फाइनाल बादायलायनायाव रौता ब्लकआ दोनस्रि ब्लकखौ फेजेननानै देरहासार जानायखौ नुनो मोनबावनाय जादों। दानिया फैदो बे हाबाफारिखौ लानानै Uppl दोलोनि बिबानगिरि बिथांमोना मा फोरमायो मिथिना लानि। उदालगुरि जिल्ला Uppl युथसेला वन डे इंटर ब्लक Uppl भलिबल टुर्नामेंट 2023 मुं होनानै जों दिनै वन डे भलिबल खुंदों। दा बेहाय जों जाहैबाय जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट Uppl नि सिङाव थानाय गासै मोनबा MCLA समष्टिनि दा जोंनि लाइमोनफोरखौ लानानै जोङो दिनै बे खेलाखौ होनाय जादों। मानो होननानै बुङोब्ला जोङो पलिटिक्स खालामनायनि मुङाव खालि जों पलिटिक्स खालामनो नागिराखै। बे जाखांफुबाय थानाय जि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दा बिथांमोनखौ जोङो मोनसे इन्सपायार खालामनो नागिरदों। मानो होननानै बुङोब्ला बे खेला गेलेनायनि गेजेरजोंबो जे मानसि साफा मानसिफोरा गाव गसंथानो हायो। बिनि गेजेरजों जेनेबा गावखौ जाफुंसार मानसि महरै दिन्थिलांनो हायो। दा बिनि थाखाय दा जोंनि सारा बिटिआरआव जोंनि Uppl दोलोआ मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनफ्रोम ब्लकआव बेबायदि भलिबल टुर्नामेन्टखौ जों खुंबाय। सिगांनि समाव जोङो फुटबल टुर्नामेन्ट खुंदों। थिग बेबायदिनो बिटिसि गभर्नमेन्टआ थांनाय समफोराव ISPL होननानै मोनसे फुटबल टुर्नामेन्ट खुंखांबाय। ओंखायनो बिनि गेजेरजों बे बिटिआर ओनसोलनि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ इन्सपायार होनो थाखाय दा बिथांमोनखौ थुलुंगा होनो थाखाय जों Uppl हानजाया बा राजखान्थि दोलोआ जोङो बे फुटबल टुर्नामेन्टखौ जों दिनदारखौ जों खुंनाय जादों। दा बे गेलेनायखौ जों बेसिमबो दोननो नागिराखै। दा जों सेन्ट्रेल लेभेलाव बा जोंनि गभर्नमेन्टआ दा बिथांमोना मोनसे सावरायज्लायनायनि गेजेरजों बिथांमोना लांनो नागिरदों। दा मोनसे मोजां पर्यायसिम जाय पर्यायसिम सहैयोब्ला साफ्रोमबो साफ्रोमबो जेनेबा गेलेगिरिफोरा जाफुंसार जानो हायो। दा जाखांफुनाय गुबुन गुबुन बिथिं होनना बुङोब्ला दा जेसेबांखिनि बिथिंफोर दङ जों स्पर्ट्सआव लानानै नट अनलि भलिबल आरो फुटबलल'। दा फैबाय थानाय समफ्राव जों सम आरो बोथोरजों लानानै मोनफ्रोमबो जायफोर गेलेनायफोर दङ गेलेनाय आयदाफोर जों बेफोरखौ जों बेबायदि टुर्नामेन्ट खुंनानै जों गेलेहोगोन। आरो बेनि गेजेरजों जायफोरा प्रतिभाबान जि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर जों बेखौ नागिरनानै जों बरनथारगोन। आरो बेनि गेजेरजों जों बिथांमोनखौ जों बिटिसि Uppl नि जि बिटिसि सरकार दा बिथांमोना मोनसे वान स्टेप फरवार्ड लांनो नागिरदों। दा बे हाबाफारियाव राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरनि अनगायैबो जोङो स्पर्ट्स एस'सियेसननि बिबानगिरिफोर बा जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय स्कुल कलेजनि गोरायुं प्रिन्सिपाल बिथांमोनखौ जों लिंदों। जायखौ जों इन्टेलेक्सुयेल होननानै बुङो। फरायसाफोरनि दैदेनगिरिफोर जोंनि समाजारि संगठननि दैदेनगिरि बिथांमोननि गेजेराव जोंनि जि बे ओनसोलनि जायफ्रा इन्टेलेक्सुयेल बिथांमोना सफैदों आरो बाहागो लाफैदों आरो जोंखौ थुलुंगा होफैदों। आरो फैबाय थानाय समफोराव बिथांमोना जोंखौ खुंलांबाय थानो थाखाय बिथांमोना जोंखौ खावलायदों आरो जों बे लेखायै जों खुंलांबाय थागोन। देरहागिरिफोरनि बान्था हिसाबै होननानै बुङोब्लाथ' जोङो खोब खम एमाउन्टनि मोनसे जोङो बान्था जोंनियाव दङ। जेरै फार्स्ट उइनार हिसाबै जोङो 10,000 आरो ट्रफि मोनसे आरो रानार्स आप हिसाबै जों 8,000 ट्रफि मोनसे जों बेखौ लादों। दा बियो गेलेग्राफोरनि थाखाय साफिसियेन्ट नङा। थेवब्लाबो जोङो जायफोरा जाखांफुनाय लाइमोन सेंग्राफोर बिथांमोनखौ इन्सपायार होनो थाखायसो जों दिनैनि थारिखआव जों दिनै खेलखौ खुंनाय जादों। गेलेनानै देरहोनाय बिथांमोनखौ गोजौ थाखोआव मोनसेयाव गेलेनायनि सुबिदा दा जिहेथु जों नायबाय अभारअल जोंनि उदालगुरिल' नङा एन्टायार जों जुदि माबायाव नायोब्ला आसाम नाङै नायोब्ला जोंनि जाखांफुनाय जि लाइमोन सेंग्रा बिथांमोन बा सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौ जोङो सिख्लाफोरनि अनगायै सेंग्राफोरखौ जों बांसिनै जेनेबा लोंनाय जानाय बायदि ड्राग्सजों एडिक्टेड जानाय जों बेखौ नुनो मोन्दों। दा ओंखायनो जाहाथे बै उन्दै सेंग्रा सिख्ला बिथांमोना दा बेफोरबायदि जौ जुयाजों गफबना थायाब्लासिनो ड्राग्सजों गेलेबाय थायाब्लासिनो बे जायजों जेनेबा गावनि जिउखौ फसंथानो हायो, जायजों गावखौ सिनायथि होनो हायो, जायजों गावनि गामि न'खर बिमा बिफा गासैखौबो सिनायथि होनो हायो। दा बेखौनो जाहैबाय स्पर्ट्स बा गावनि माबा मोनसे प्रफेसनेल मोनसे कर्स
दा ओंखायनो बेनि गेजेराव जों बुङोब्ला माने स्पर्ट्सखौबो जों मोनसे प्रफेसन होना लानो हायो ओंखायनो बै लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौ बैफोर जेनेबा जौ जुवाखौ गारनानै ड्राग्स जानायखौ गारनानै गेलेनाय बिथिं फारसेबो गोसो होनानै आवगायबोनो थाखाय आङो उदालगुरि जिल्ला UPL दोलोनि लाइमोन गावखुंगिरि जानानै खावलायहरनाय थाबाय। गेलेनाया राजनिति बा राजखान्थिजों जेबो लोब्बा गैया बहाय जि पार्टियानो जि खेलाखौ दाखुंथों बहाय गेलेग्राफोरा जेरावबो गेलेनो हायो आरो गेलेनांगौ आरो बिनिफ्राय गावखौ साबसिन हामसिन गेलेग्रा खालामनानै जाहाथे इयुनाव मोजां गेलेग्रा जाहैनो हायो बेखौ नाजानांगौ आं बेबायदि सानो। दा बेजों लोगोसे आरो आं बुंबावनो सानदों जिफोरनोखि माने जोंनि जौगाबोनाय बा देरबोनाय जि लाइमोनफोर दङ बिथांमोना गेलेनायनि फारसे बिथांमोना गावखौनो एसे गोसोफोरखौ थिग खालामनानै बाहागो लानांगौ आरो बेजों लोगोसे जोङो फरायनायखौबो जोङो बावनो नाङा बेखौबो जोङो माने लोगोआव लाफाना गेलेनायखौ लाफानानैबो जोङो फरायलांनांगोन मानोना गेलेनाया मेन्टेल आरो फिजिकेल बे मोननैखौबो माने गोग्गो खालामो आरो नोङो अब्लासो मोजां फरायनो हागोन जेला नोंनि देहाया मोजाङै थागोन बेखायनो आं सानो माने जा जिफोर उथिबोनाय सेंग्रा सिख्लाफोर दङ बिथांमोना बायदिसिना गाज्रि लामाजों थाङालाफानो नैबे गेलेनायनि फारसे जुदि बिसोर गोसो होनानै फरायलाङोबा निस्सय गावनि जिउआव बिसोरो जौगानो हागोन आरो बिसोरनि माने जिउआ माने गोजोनथावना जागोन आं बेबायदि सानो बेनिखायनो नै दा जि UPPL जि राजखान्थि हान्जाया जि ब्लक लेभेलनि जि बेबायदि गेलेनाय बा बायदिसिना माने स्पर्ट्सफोरखौ बिथांमोना अर्गेनाइज खालामगासिनो दङ बेयो जोबोद मोजां जादों मानोना बेवहाय गोबां माने गेलेग्राफोरा बाहागो लानो मोन्दों गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो हादों आरो जों दा मिथिदों नैबे BTCनि जि जोंनि मानिजाथाव चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिथां प्रमद बर'आ गोबां गेलेनायनि बागै बिथाङा माने गोसो होदों आरो गोबां बिदिनो बिथांमोना इभेन्टफोरखौ अर्गानाइज खालायदों फुटबलावबो बिथाङा ISPL बिदि 6 सिजननि गेजेराव गेलेहोबाय बेबो जाफुंलांबाय आरो बेनिफ्राय बेबायदिनो गेजेर गेजेर बिथांमोना स्पर्ट्सनि सायावहाय गोबां सेमिनारफोर लादों माने रिसर्स पार्सनफोर लाबोनानै माने गेलेनायखौ बोरै बिथांमोना माने ग्रासरुट लेभेलनिफ्राय गोजौ थाखोसिम लांनो हागौ बेफोरनि बायदिसिना जोंनो माने बिदि माने जायफोर रिसर्स पार्सन बिथांमोननिफ्राय जोङो मोननो हादों आरो लोगोसे जों दा बावैसो जोङो बेवहाय एसियान जि ख'ख' माने जि चेम्पियनशिप बेबो तामुलपुराव जानो थांगासिनो दङ आरो बेबायदिनो जों दायो नुनो मोन्दों मा BTC हालामाव गोबां बेबायदि गेलेनायनि बागै मोनसे वेब फैनाय बायदि नुनो मोन्दों आरो बेखौ जोंनि जि जाखांबोनाय जि सेंग्रा सिख्लाफोर दङ बिसोरो बेवहाय बाहागो लानानै गेलेनायनि फारसेबो आवगायलांगोन होननानै आं आसा खालामदों नाथाय हारि मोनसे जौगानोब्ला जोङो सोलोंथाइबो नांगोन बेखायनो सोलोंथाइजों लोगोसे गेलेनायखौबो लोगोआव लांफायोब्ला जोङो निस्सय मोनसे जौगासार हारि जाहैनो हागोन आरो बयनिबो जिउआव माने बियो गोजोनथावना बाथ्रा जानानै फैगोन आं बेबायदि सानो